खुलुमबाय थुनलाइयारि हानजा खन्थाइ बिबारा खन्थाइ बिबार ग्रुप पेजआव मोनसे बिजाबजों जयै सावगारि सेबखांनाय अनलाइन बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। अदेबानि हाबाफारिया सोलिगासिनो दं। आखायाव बिजाब लानानै गांसे सावगारि एबा सेलफि दिखांनानै जोंनि 9101638654 बे WhatsApp अनजिमायाव दैथायहरनांगोन। लोगोसे बिजाबनि मुं आरो लिरगिरिनि मुंखौबो मुंख'फानो नांगोन। जायनि सावगारिया बांसिन लाइक आरो शेयार जागोन बिथांनो जोंनिफ्राय 500 रां हरनाय जागोन। रांखौ बेंक एकाउन्टआव हरनाय जागोन। सावगारि एबा सेलफिया आब्रुथि जानो नांगोन। सावगारिजों लोगोसे मुं आरो आबुं थंखौबो हरफानो नांगोन। सावगारि हरनाय सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 9 रिंगासिम। बे बादायलायनाया फैगौ 20 मेसिम थागोन आरो लाइक आरो शेयारखौ 20 मेनि हरनि 12 रिंगासिम हमनाय एबा लानाय जागोन। गाहायाव होनाय सावगारिखौ नायनो हागोन। थामहिनबा बेबादि महराव सावगारि एबा सेलफिखौ दैथायहरनो हागोन। गोजोन्थों।